तामुलपुर इउएन एकाडेमीनिफ्राय IITआव मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों। जेदाबुलि आनजादा भारतनाङैनो मख'जाथाव बादायलु आनजाद। बे आनजादा भारतनाङैनो मोनसे फारि नं रेंकिंआव बादायलुफोरनि मेलेम सुनाय मोनसे मख'जाथाव आनजाद। बे आनजादखौ उथ्रिसारनो हानाया थारैनो जोबोद गोब्राब। बेबायदिनो बेफोरबायदि मख'जाथाव आनजादखौ बर' बिजों फरायनानै उथ्रिसारनो हानायाबो थारैनो मोनसे गोग्गाथाव आरो बाख्नायथाव। बेबायदिनो तामुलपुर जिल्लानि सोदोर थावनिनि सिङाव थानाय तामुलपुर इउएन एकाडेमीया तामुलपुर इउएन एकाडेमी फरायसालिनिफ्राय फरायनानै जेदाबुलि आनजादाव उथ्रिसारनानै IITआव मासि आवग्रिनो हादों सानै बर' फरायसाया। IITआव मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि लादों तामुलपुर इउएन एकाडेमीया। तामुलपुर बलियापार गामिनि रन्जन बर' आरो मीनाक्षी बसुमतारीनि फिसाज्ला त्रिदेब बसुमतारीया जेदाबुलि उथ्रिसारनो हानानै IIT बम्बेआव मासि आवग्रिनो हादों आरो बेराफारसेथिं तामुलपुर इउएन एकाडेमीआव फरायनानै मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारनो हानाय खांख्लाबारि गामिनि बाबु मुसाहारि आरो दुम्फी मुसाहारिनि अनजालु फिसाज्ला दिदोम मुसाहारियाबो जेदाबुलि उथ्रिसारनानै IIT खड़गपुराव मासि आवग्रिनो हादों। तामुलपुर विधानसभा बियाबनिफ्रायनो सानै फरायसाफोरा जेदाबुलि उथ्रिसारनो हानानै गामि बिमा-बिफा आरो तामुलपुर इउएन एकाडेमी फरायसालिजों लोगोसे तामुलपुर ओनसोलनाङैनो गोग्गानाय लाबोदों। बे मान बावनाय आरो बरायनाय हाबाफारियाव तामुलपुर इउएन एकाडेमीनि गोरायुं नारायण ब्रह्म, फरायसालिनि सामलाय आफादगिरि, मासिगिरि, सोद्रोमा, बिगोमा आरो गोबां फरायसाफोरा बाहागो लादोंमोन। जे 2022 बेखौ आं उथ्रिसारनानै जोबोर गोजोननाय मोन्दों। मानो होनबा मोनसे थांखिखौ लानानै जेब्लानो बेखौ खस्थ' खालामनानै मोनफुङो बेनि गोजोननायखौ जोबोर मोनो। बेनो। नोंथाङा माबायदि फरायबोदोंमोन? जे आङो बे IITआव प्रिपेरेसननि थाखाय आं बोसोरसे द्रप लादों। जाय बोसोरसे द्रपआव आङो मोनसे एग्जाम होनानै सुपार 30 डिब्रुगड़आव दंहैयोमोन। जाय आंनि प्रिपेरेसनाव जोंनि फेकाल्टि मेम्बार जोंखौ गोबां हेफाजाब होदों आरो न'खरनिफ्रायबो गोबां हेफाजाब मोनदों। नोंथाङा बबे फरायसालियाव फरायदोंमोन? आं आंनि थाखो जिसिम इउएन एकाडेमी थारिखारि फरायदों आरो 11-12खौ आं पायनार एकाडेमी बर्मानिफ्राय खालामदों। जितु आं बेखौ नंगौ होननानै साना, मानोना बेयो मोनसे खुगा सोलिबोनाय बायदिसो जायो। आगोलनि दिनाव मारैमोन मिन्थिया, खिन्थु जेब्ला जोंनि दिनाव फैयो अब्ला जेब्ला आंबो क्लास 10सिम बर' मिडियामाव दंमोन। जुदि आं 11-12आव थाङो आंना इंलिस मिडियामाव जाहैदों साइन्सआ, खिन्थु जेबो प्रब्लेम जायाखैमोन। मानोना जेब्ला जोङो मोनसे फरायनायनि लेंगुवेजखौ खालामो बे एफा हार्ड जाहैया, बुजि मोनजोबखायो। स' कम्पिटिटिभ एग्जामफ्रावबो जेबो जे प्रब्लेम जाहैयो बे नङा। जेब्ला जोंनिया पायनार एकाडेमीनि बागै बुङो, 11-12आव जों मोनसे इन्टिग्रेटेड कचिं होयो। जाय 11-12आव नोङो क्लासनि बारैबो मा होनो बेलायाव बा सिडिउला बेलेग जायो, जायनि थाखाय नों कचिं लानो हायो। जोंनिया IITआव प्रिपेयार खालामबा, मेडिकेलनि थाखाय प्रिपेयार खालामबा नों बेयाव कचिंबो लाखानो हागोन। दायो नोंथाङा बबेयाव एडमिसन मोनखो? आं दायो IIT खड़गपुराव एडमिसन मोनना दं, मेकानिकेल ब्रान्चआव। नोंथांमोना बेबायदि कम्पिटिटिभ एग्जामाव पार्टिसिपेट खालामनो गोसो दं बा बेफोरबायदि कम्पिटिटिभ एग्जामनिफ्राय गिदिर कलेजफ्राव एडमिसन लानो गोसो दं, थ' नोंथांमोना बेफोरनि बागै मोजाङै नायबिजिरो। मानोना जोंना दानि जुगाव गासिनाव मबाइल थायो, थ' मोजाङै नायबिजिरना बेफोरनि बागै मोजाङै बुजिनानै जुदि प्रिपेयार खालामनो लायो, एसे खस्थ' खालामो, थ' नोंथांमोना जाफुंसारनो हागोन। आं बेखौनो बुङो। जुदि जोंनाव मबाइल थायोबा माखासे जोंनाव डिस्ट्रेक्सना फैयो, खिन्थु नों जेब्ला नों फरायनायनि फिल्डखौ लायो, जुदि नोंनि आखायाव मबाइल दं, खेलाबो दं, जुदि नों फरायनायनि बागैल' गोसो, नों जुदि इडुकेसनखौ मोजां लानो लुबैयो, नों 90% नोंनि जे एफर्ट बेनिया फरायनायनि फारसे थानांगौ। जुदि नों 10%खौ जुदि नों मबाइलाव बाहायो, जास्ट नों रिफ्रेसमेन्टनि थाखाय बाहाय, आरो नों 90%खौ नोंनि जि थांखि बेखौ मोनफुंनायनि थाखाय नों मा खालामनांगौ बेखौ बाहायनांगौ। बसुमतारी, आंनि न'आ तामुलपुर, बाक्सा जिल्ला। आं LKGनिफ्राय क्लास 10सिम इउएन एकाडेमी तामुलपुराव फरायदोंमोन। बेनि उनाव हायार सेकेन्डारिखौ पायनार एकाडेमी बर्मानिफ्राय फरायदों। दा आं 2022 मायथाइनि IIT एडभान्स आनजादाव उथ्रिनानै दिनै IIT बम्बे इन्जिनियारिं कलेजाव एडमिसन मोननो हादों। बे आनजादाव उथ्रिनानै आं दा जोबोर गोग्गानाय मोन्दों। बेखिनि आंनि जि गोलाव जार्नि, बे जार्नियाव आंखौ हेफाजाब होनाय गासै फोरोंगिरि, आंनि पेरेन्टस आरो आंनि गासै लोगोफोर, बेसोरखौबो आङो
थेंक्स होनो सानो दा बे आन्जादाव आंनि रेंकआ अल इन्डिया रेंक 27,000 आरो ST रेंक 312 मोननो हादों ओमफ्राय दा आङो IIT बम्बेआव फिजिक्स डिपार्टमेन्टआव सिट मोननो हादों जिहेतु आंखौ सिगांनिफ्रायनो स्कुल आरो लोगोसे हायार सेकेन्डारिनि फोरोंगिरिफोरा गोबां हेफाजाब होदों आंनि जि कनसेप्टखौ क्लियार खालामनायाव जिखिनि माबा बुजिनो गोनां दङ गासैखौबो मोजाङै क्लियार खालामना होनायाव गोबां हेफाजाब होदों आंजों लोगोसे थाफाबाय थादों गासैबो समाव बे आं जिहेतु सासे बर' बिजोंनि फरायसा आं गिबिनिफ्रायनो बर' बिजोङाव फरायदों बेजोंनो आङो बर' बिजोंजोंनो मेट्रिक आनजादखौ होदों बेनिफ्राय आं दिनै सासे IITआव बर' फरायसा महरै सिट मोननो हादों सासे बर' फिसा हिसाबै IIT बायदि हादरारि मोजां मोनसे कलेजाव सिट मोननो हादों बेयाव आङो जोबोद गोजोननाय दङ आरो बर' बिजोङा मोनसे मोजां बिजों बेखौ आङो मोनसे बिदिन्थि महरै होनो सानो बरायनाय थांखिया जोबोद मेहेरगोनां बेनि सिगां नोंथांमोननि चेनेलसिम आंनि साबायखर होनाय जाबाय जोंनि खबरखौ लानो थाखाय थांखिया बेनोसै जे बे जाबाय जोबोद गोलैसोनाय जायगा नालाय बे गोलैसोनाय जायगानिफ्रायनो जोंनि टाउनफोरनिफ्राय सानै गथ'आ IIT मोनदों बिसोरबो बर' मिडियामनिसो आरो बेनिफ्राय बिसेसखौ बुंनो थाङोबा जुनिया खोथाया जाबाय मा जोंनि नैबे टाउनफुर UN एकाडेमिनिफ्रायनो ट्रेदि बसुमतारिया IITआव मोजाङै क्रेक खालामदों साक्सेसफुल जादों बियो अलरेडि बम्बे IITआव एडमिसन लाबाय सिमोनबो जोंनि बे UN एकाडेमिनिफ्राय रायदाव बसुमतारि होननाय जोंनि सासे आगोमा फरायसाया IIT क्रेक खालामनानै बम्बेआव दंहैखायो आरो बिनिफ्राय बिनि अनगायैबो जोंनि बे टाउनफुरनिनो थाइगारिखारि एकाडेमिनिफ्राय दिदोम मोसाहारि होननाय सासे आगोमा बर' बिमानि फरायसायाबो बर' मिडियामनि फरायसा जानानैबो बिसोरो IITआव जोंनि भारतनि बयनिख्रुइबो टाफ एग्जाम बेखौ बिसोरो क्रेक खालामनानै साक्सेसफुल जानानै IITआव एडमिसन थाखाय सिलेक्सन मोनबाय आरो बियो अलरेडि करेक्टफोराव एडमिसन मोनबाय सिलेक्सन जाबाय अबयसे बियो दिनै लास्ट काउन्सिलिंखौ नेदों बम्बेआव मोनो नामा ओरै होननानै नेदों दा बेनो जे जोङो जाहाथे जोंनि बे बर' मिडियामनिफ्रायबोदि जोङो बे रोखोमै भारतनि बा मुलुगनि गिदिर गिदिर एग्जामाव साक्सेसफुल जानो हायो बर' मिडियामबाबो जों बेखौनो रायजोफोरनो सुबुरुन हरनो लुबैयो मेसेज हरनो लुबैयो जे बर' मिडियाम होननानै जोङो गावखौनो उन्दै होननानै नेहार होनो साननाङा जों आवगायलांनांगौ जों आसा खालामो दा नैबे जायफोरनिखि IITआव एडमिसन लागोन बिथांमोनहाबो जाहाथे उनाव फैनानै जोंनि बे गोलैसोनाय फरायसाफोरखौबो एनकारेजमेन्ट होनो हायो खालि गावखौल' नायनानै जानाय नङा बिसोरो साफा गिदिर इन्जिनियार जानानै बिसोर जाहाथे जों आसा लायो बिसोरो फैनानै जाहाथे जोंनि समाजखौ सिबियो आरो जोंनि गथ'फोरखौ उन्दैफोरखौ एनकारेजमेन्ट होयो बेखौनो जों बे थांखिखौ लानानै जोङो दिनै बे मेहेरगोनां फेलिसिटेसन प्रग्रामखौ खालामनाय जादों आरो बे खोथाखौ बुंनो लुबैयो आंहा अनेक बोसोरनि एक्सपिरियेन्स दं फोरोंनायाव जे इंलिश मिडियामनि मोनसे बारहावा फैबाय नालाय किसुमानखौ मा जों ओरैबो बुंजायो गाज्रि मोननो हागौ मोनसे फल' खालामनाय आरो ब्लाइन्ड फल'वार बायदि आरो जे इंलिश मिडियामबासो जोंहा गथ'आ मोजां जागोन बेखौ एसे ब्लाइन्ड फल'वार बुङोबाबो बारा गोरोन्थि जाया आसलथे बिदि नङा बिथांमोनखौबो जोङो बिथांमोननि गथ'फ्रा जुदि जोंनि बेबायदि स्कुलाव जुदि एडमिसन लायोबा आरो जों साक्सेसफुल जानो हागोन बिथांमोननि गथ'आ माने साक्सेसफुल जायो बिसोर गोरों गोराखा बिस्रा रांखावरि गोनांखा जिखुनु थासारियाव बिसोर एफर्ड खालामनो हायो जेरावखि फराया बिथांमोननि गथ'फ्रा साक्सेसफुल जाखायो जोंनि बर' मिडियामाव जाखायो बे इंलिश मिडियामनि क्रेडिट नङा बिथांमोननि न'खरनि जोथोन आरो क्रेडिटसो आरो बिथांमोनहा जुदि जोंनि बर' मिडियामाव एडमिसन लाबाबो बिथांमोननि गथ'फ्रा साक्सेसफुल जाखागोन